हाय लोगोफोर नमस्कार नोंथांमोनखौ भिउ ब्लग इउटुब चेनेलाव आरोबाव बरायबावनाय जाबाय आङो बे समाव नोंथांमोननो गोदान आपडेट भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय बेयाव मिथिनो गोनां माखासे खोथाफोरखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों बेनिखायनो नोंथाङा बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांनि लोगो एबा नोंथांनि नखराव गुबुन गुबुन मानसिफोरनो बे भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बयबो सांग्रां जानानै थानो हायो स' लोगोफोर बे समाव जोङो भिडिअखौ जागायदिनि नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफानो हागोन लेटेस्ट निउस आपडेट प्लिज डु साबस्क्राइब भिउ ब्लग इउटुब चेनेल नोंथांमोना भिउ ब्लग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन जेब्लानो आङो बेवहाय गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना जाहाथे इमेलनि गेजेरजों गिबिसिन खबर मोननानै थाबैनो नायनो हायो बेनिखायनो नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला एक नम्बराव नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफानो हागोन बैसो जानाय सुबुंफोरखौ जोथोन ला स्पेसियेलि बेराम गोनां सुबुंफोरखौ जे हादरनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बुंदों जे बैसो जानाय सुबुंफोरखौ जोथोन लानो थाखाय गावनि दहाय साननि गेजेराव जे मिडियायाव बिथाङा बिबुंथि लाखिदोंमोन बेवहाय बिथाङा बुंदों जे बैसो जानाय सुबुंफोरखौ जोथोन ला स्पेसियेलि बेराम जानाय सुबुंफोरखौ मानोना नैबे कर'ना भाइरासआ बैसो जानाय सुबुंफोरनियाव बांसिनै सन्देरो आरो उन्दै गथ'फोरनियावबो बियो जानो थाखाय सम्भाबनासिन जायो जायफोर सुबुंफोरा दिनै 60+ जाबाय बिथांमोनखौ जोथोन लानो थाखाय खावलायदों आरो उन्दै गथ'फोरखौ आरो जायफ्रा स्पेसियेलि बेराम गोनां बिथांमोनखौ बेनिखायनो जोङो जोथोन लानांगोन बे COVID-19 जों जाहाथे बिथांमोना साग्लोबजाया स' लोगोफोर नोंथांमोना बे समाव जों नायलांफानो हागोन 2 नम्बराव दङ लकडाउननि समाव ससियेल डिस्टेन्सिंनि लक्ष्मण रेखाखौ आबुङै फालि जे बे लकडाउन समाव जे ससियेल डिस्टेन्सिंखौ जोङो बयबो मोजाङै आबुङै फालिनांगोन नङाब्ला COVID-19 बारदेरनो थाखाय राहा मोनगोन बेनिखायनो जोङो जे लक्ष्मण रेखा जे सिमा जोंनि गेजेराव बोनानै होनाय बादि मोनसे ससियेल डिस्टेन्सिं लक्ष्मण रेखा होदों जोङो बेखौ मोजाङै फालिनांगोन होननानै नरेन्द्र मदिया जों बयखौबो हादरनि रायजो राजा सुबुंफोरखौ खावलायदों स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना 3 नम्बराव आंजों लोगोसे नायलांफानो हागोन न'आव बानायनाय मास्कफोरखौ गानथारनांगोन जे जोङो बे जोंनि खुगायावहाय मास्क खाथेनांगोन होननानै बुंदों जाहाथे कर'ना भाइरासआ जोंनि खुगानि गेजेरजों गन्थंनि गेजेरजों जोंनि सिङाव हाबलांनो हाया सोलेरनि सिङाव बेनिखायनो जोङो जेब्लाबो मास्कखौ जोङो बाहायनांगोन बाजाराव एभेलेबेल मोनाब्लाबो बेखौ न'आवनो बानायनो हानाय अबस्था जायो बेनिखायनो बेखौ बानायनानै गाननो थाखाय जोंखौ जोंनि हादरनि प्राइम मिनिस्टार बिथां नरेन्द्र मदिया जोंखौ खावलायदों बेनिखायनो नोंथांमोना बेखौ न'आवनो बानायनानै गाननो हानाय आरो जोङो बयबो COVID-19निफ्राय बारग'नो हानायनि लामा बेबो मोनसे स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायनो हागोन 4 नम्बराव दङ आरायग' सेतु एपखौ डाउनलड खालाम आरो गुबुनखौबो खालामनो थिन जा आरायग' सेतु एप मुंनि मोनसे प्ले स्ट'राव लन्च खालामनाय जाबाय जे भारत सरकारनिफ्रायनो बेखौ लन्च खालामदों जे COVID-19 कर'ना भाइरासखौ चेकआप खालामनो हानाय जायो बेनि गेजेरजों माखासे सिम्पटम्सफोरखौ मोनथिनो हानाय जायो बेनिखायनो बे एपखौ जों बयखौबो डाउनलड खालामनानै लानो थिनदों आरो बेखौ बाहायनो थिनदों आरो लोगोसे गुबुननोबो बेखौ डाउनलड खालामनो थाखाय खोन्थानो थाखाय खावलायदों एबा जोंखौ बयखौबो बिथोन होदों बेनिखायनो नोंथाङाबो बे आरायग' सेतु एपखौ डाउनलड खालामनानै बाहायनो हागोन आरो नोंथांनि लोगोफोरखौबो जाहाथे बाहायनो थाखाय बिथोन होयो एबा खोन्थायो स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफानो हागोन 5 नम्बराव जेसे हायो एसेबां गरिबफोरखौ अन आरो जानो आदार हो बयखौबो मदद खालाम जे बे समाव लकडाउननि समाव जेसेबां हायो एसेबां गावनि केपासिटिजों गरिबफोरखौ मदद होनो थाखाय थिनदों जानो आदार होनो थाखाय थिनदों जाहाथे बयबो उखैनानै जाहाथे थैनाङा बयबो गोजोनै थानो हायो बे लकडाउननि समाव गोबां रां आरजिनो थाखाय गोबां खस्थ' जाबाय गरिबफोरा गोबां खामानि गैजायै जाबाय रां गैयै जाबाय बेनिखायनो नोंनि केपासिटियाव बेसेबां दङ नोङो गरिबफोरखौ जेसे हायो एसेबां मदद खालाम अन जानो थाखाय आदार हो होननानै हादरनि जे जोंनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बयखौबो जोंनि भारतारिफोरखौ खावलायदों स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफानो हागोन 6 नम्बराव दङ कम्पानियाव खामानि मावनो थांनायफोरखौ कम्पानिफोरनिफ्राय होखारनो नाङा एबा साख्रिफोरनिफ्राय होखारनो नाङा बे लकडाउननि समाव गुबुन गुबुन स्टेटआव गुबुन गुबुन जायगायाव जे कम्पानियाव खामानि मावनो थाहैनाय सुबुंफोर बिथांमोनखौ कम्पानि मालिकफोरा होखारनो नाङा एबा साख्रिनिफ्राय बिसोरखौ बोख्लायनो नाङा होननानै बुंदों जाहाथे कम्पानि मालिकफ्रा बिथांमोनखौ साख्रिनिफ्राय बोख्लाया एबा होखारा बिसोरखौ गोदाव सोराव खालामा बेनि थाखाय बिथां नरेन्द्र मदिया
हादरनि बयखौबो धोनि सुबुं एबा कम्पानि मालिकफोरखौ प्रेस बिबुंसारनि गेजेरजों बिथाङा खावलायदों। स' लोगोफोर बे समाव जोबथारनायाव नोंथांमोना आंजों लोगोसे नालांफानो हागोन। बेवहाय 7 नाम्बाराव दङ डक्टर, बेयाव डक्टर जानानै दं, मोनसे आर थाहांदों, अनानै नोंथांमोना बेखौ सुद्रायनानै लादो। डक्टर, नार्स, पुलिस आरो साफाय खालामग्रा मानसिफोरखौ मान हो आरो सेलुट खालाम। जे डक्टर, नार्स आरो बेबादिनो पुलिस बिसोरो दिनै थाद'नाय गैयाजासे बे COVID-19आव गोबां जे खामानि मावगासिनो दङ, बिसोरो रिलेन्टलेस थाद'नाय गैयाजासे, मेंनाय गैयाजासे डक्टरफोर, नार्सफोर, पुलिसफोर आरो बेबायदिनो साफाय कर्मिफोर बिथांमोनखौ जोंखौ सेलुट खालामनो थिनदों, जोंखौ मान होनो थिनदों। मानोना बिसोरनि दिनै नांथाब नाजानायनि गेजेरजोंसो बे COVID-19 कर'ना भाइरासखौ होबथानो हानाय जादों आरो जोङो बेखौ होबथानायनि गेजेरजोंसो दिनै गोबां सुबुंनि जिउआ दिनै रैखा मोनदों। बेनिखायनो जों बयखौबो बे खामानिखौ मावनो थाखाय थिनदों। बेनिखायनो नोंथांमोना बेफोर गासै टपिकफोरनि सायाव नोंथांमोना जाहाथे खामानि मावो एबा नोंथांमोना बेखौ इम्परटेन्ट सानो, बेखौ बयखौबो मावनो थाखाय दिनै हादरनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा जों बयखौबो खावलायदों। बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव बे भिडिअखौ नोंनि लोगो दोगो एबा नोंनि बाय बाहागिफोरनो बेखौ शेयार खालामना हरदो, जाहाथे बयबो सांग्रां जायो आरो बयबो बे खामानिखौ मावो। बेनि थाखायनो स' लोगोफोर, बिदिब्ला जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माखासे गोनां खोथाफोरखौ मिथिनो मोनबाय आरो जानो हागौ मोजां मोनबाय बे भिडिअखौ। बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअनि सायाव लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम। स' लोगोफोर, बे भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो थेंक्स, बाय बाय।